निश्चय थांनाय जे 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानानै थांबाय बेवहाय आंबो इउपिपिएल सरकाराव जगदान जानानै पार्टिनिनो खामानि मावबाय थानाय हिसाबै जुदि रायजो राजाया अनसायोब्ला बा हाइकमान्डआ जुदि टिकेट होयोब्ला बेयाव आं निश्चय गेलेगोन होननानै आं सानदों आरो प्रिपारेसन दङ जुदि आंल' सानोब्ला जाया हाइकमान्डआबो साननांगोन आरो रायजो राजायाबो अनसायनांगोन आरो इसोरनि इच्छा बादिबो जानांगोन अब्ला निश्चय जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिनाय दङ बिदिहाय हाइकमान्डआ होनाय बिथांमोननि सायाव बिनि सायावथ' आङो दायो जेबो बुंथिनो हाया दा आङो पार्टिनिनो खामानि मावगासिनो दङ आरो ससियेल वार्कार हिसाबै रायजो राजानि थाखाय आङो गोदोआवबो खामानि मावबोदोंमोन आरो उननि पर्यायावबो आं मावलांबाय थागोन होननानै आं सानदों गिबियावनो गासिनिसिमबो खुलुमबाय दिनै नैबे भैरागुरि भिसिडिसि तथा नलखामरानि जे नैबे सकआव फ्रि आइ चेकआप बड'लेण्ड नेत्रालय आरो आंनि हेफाजाबजों आं बेयाव खुंफुंनाय जादों फ्रि आइ चेकआप नायबाय थानाय जादों रायजो राजाखौ बे ओनसोलाव आङो ससियेल वार्कार हिसाबै गिदिंनानै मोनदांथिनाय हिसाबै बयबो मानसिफोरा आंहा बेबायदि मेगननि उसुबिदा दङ बा बिदि मेगन नायजानांगौमोन बेबायदि गोबां सोंनाय फिननायखौ आङो मोननानै मानसिफोरखौ मा खालामबा जागोन बेबायदि साननानै बड'लेण्ड नेत्रालयनि जायफोर अनार आं बिसोरजों सावरायनानै नैबे केम्पखौ लानाय जादों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायावबो आं गिदिंना मोननानै दिनैसिम फ्राय जोंनि नैबे 36 नं हरसिंगा समस्तिनि गेजेराव फ्राय आङो मोनबा फ्रि आइ केम्प लाफुंनाय जादों दासिमहालागै आरो इयुनावबो लाबावगोन दा बेयावहाय रायजो राजाखौ आङो मोनदांथिनाय बायदि गोबां समयसानि गेजेराव मेगननि नुयि जाहोनाव बेबायदिनो थाबायनो हायि बा प्रब्लेम दुखिया न'खरफोरा दुखिया परियालफोरा बा गोजानाव थांना नायहैनो हायियाव बिनि थाखाय बेखौ लानाय जादों आरो गोबाङा दिनैनि बेहाय फ्राय 350 जन सुबुंफोरा नायजादों आरो फैबायानो थाबावदोंसो गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो 250 260 बा बिदिनो 300 बेबायदि गुबुन गुबुन जायगाफोरावबो चेकआप होनाय जादों बिनि गेजेरावनो माखासे सुबुंफोरा अपारेसन खालामनो गोनां बेबायदि डक्टरा बुंनाय जादों बेखौबो उननि फारियाव नायनानै आंनि थ्रुयैनो खालामनाय जागोन होननानै आं बिथांमोनखौ खोथा होनाय जादों आरो निश्चय रायजो राजाफोरा बेखौ गाहाम मोनदों आरो बेबायदिहाय दिनै प्राय 40 जनसो बेयाव मोनदों बिसोरखौ उननि पर्यायाव रायज्लायनानै एसे लासैहै हाखु दाखुयै नङा बेखौ खालामनाय जागोन होननानै आङो खोथा होनाय जादों मोनसे खोथाया गोसारबाय थादों जिहेतु नोंथाङा दिनैसिमबो सरकाराव जेरावबो जिरायफैयाखै थेवब्लाबो रायजोखौ मदद खालामनो थाखाय नोंथाङा फैबाय थानाय समाव बिसायख'थियाव नोंथाङा बाहागो लानो थाखाय नोंथांनि खोथाया चर्चायाव फैबाय थादों निश्चय थांनाय जे 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानानै थांबाय बेवहाय आंबो इउपिपिएल सरकाराव जगदान जानानै पार्टिनिनो खामानि मावबाय थानाय हिसाबै जुदि रायजो राजाया अनसायोब्ला बा हाइकमान्डआ जुदि टिकेट होयोब्ला बेयाव आं निश्चय गेलेगोन होननानै आं सानदों आरो प्रिपारेसन दङ जुदि आंल' सानोब्ला जाया हाइकमान्डआबो साननांगोन आरो रायजो राजायाबो अनसायनांगोन आरो इसोरनि इच्छा बादिबो जानांगोन अब्ला निश्चय जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिनाय दङ बिदिहाय हाइकमान्डआ होनाय बिथांमोननि सायाव बिनि सायावथ' आङो दायो जेबो बुंथिनो हाया दा आङो पार्टिनिनो खामानि मावगासिनो दङ आरो ससियेल वार्कार हिसाबै रायजो राजानि थाखाय आङो गोदोआवबो खामानि मावबोदोंमोन आरो उननि पर्यायावबो आं मावलांबाय थागोन होननानै आं सानदों जुदि नोंथाङा हाइकमान्डनिफ्राय जुदि सुबिदाखौ मोनोब्ला बिसायख'थि गेलेखांना देरहाखांनायनि उनाव रायजोनि निश्चय बियो जुदि बिदि हाइकमान्डआ जुदि टिकेट होनानै आङो देरहालाङोब्ला दायो जाबादि खामानि मावदों आरो बिनिख्रुइ आङो बांसिन मावनो हागोन बा मावगोन होननानै आङो खोथा होनो हायो आरो बा सानदों दासिमथ' आं बिदि सानथ'नाय जायाखै समाजनि खामानिखौ आङो टिकेट मोनब्लाबो मोनाब्लाबो बेबायदिनो मावलांबाय थागोन होननानै आंहा सिमां दङ रायजो राजानि थाखाय आरो